खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि इन्टार कलेज जोलुर बादायलायनाय 2024 दिनैनिफ्राय जागायबाय। मख'नो गोनांदि बे जोलुर बादायलायनायखौ सानथामनि हाबाफारि लानानै खुंफुंनाय जागोन। बे बादायलायनाया चिरां जिल्ला बेंटल फरायसालिमायाव बोहैथि दाननि 28-29 आरो 30 अक्ट'बर सानथामनि हाबाफारिजों बेंटल फरायसालिमा, जोलुर गेलेग्रा फोथार, बेंटल जांख्रिखां गेलेग्रा फोथार आरो बेंटल गोजौसिन गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव मेहेर गोनाङै खुंफुंजागोन। बे हाबाफारियाव य-रन्जित बसुमतारिया गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बेखेवना होयो आरो बेंटल फरायसालिमानिनो गोरायुं डक्टर रन्जित कुमार नार्जारि, लोगो गोरायुं बेनेडिक्ट हाज'वारिजों लोगोसे बिफानारिनि फोरोंगिरिफोर आरो दाब दाब फरायसालिमाफोरनि फरायसाफोरखौबो गाजा गोमजायै जोलुर बादायलायनायाव बाहागो लाफैनायखौ नुनो मोननाय जादों। कलेज दिनै फुटबल टुर्नामेन्ट जादों। फुटबलल' नङा, स्पर्ट्सनि गासैबो इभेन्टआनो गुबुन गुबुन कलेजाव जागासिनो दङ। फुटबला दिनै बेंटल कलेजाव जादों आरो बे गोथार मोनसे हाबाफारियाव जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटिनि सिङाव थानाय गासैबो फरायसालिमानि फरायसा फरायसुलिफोरखौ इनकारेज होनायनि मुङाव आं बाहागो लाफानो मोननानै गोजोननाय मोनदों। स' आइ एम भेरि हेपि। जोंनि लाइमोनफ्रा दासिम गोबां जौगाबाय, माखासे गोबां टेलेन्ट गोनां गथ'फ्रा दासिम गेलेनायनि मोनसे सुबिदाखौ मोनाखै। खाबुखौ मोनाखैमोन, आगोलनि सरकाराथ' होखायाखै। दा जोङो होनायनि बेब'स्थाखौ लागासिनो दङ, जायनि जाहोनाव जोङो स्पर्ट्सल' नङा, इडुकेसनखौबो जोङो नायदों। जोंनाव गोबां दुखिया फरायसा फरायसुलिफोर दङ, जाय फरायसा फरायसुलिफोरा मास्टार डिग्रि लानानै PhD लानो हायाखै। बिथांमोननोबो जोङो PhDनि थाखाय फ्रि अफ कस्ट मोनसे मिशन माबानानै दिहुननानै, मिशननि गेजेरजों बै टेलेन्टेड गथ'फोरखौ जों PhD लानानै जोङो माबोरै हिउमेन रिसोर्स दानो हायो, बे हाबाफारिखौ जों लादों। आरो स्पर्ट्सआ जोंनि बिराद इम्परटेन्ट इभेन्ट। जोंनि सरकारा बे स्पर्ट्स इभेन्टखौ बिराद गुरुत्व हिसाबै लादों। मोनसे फोसावथाय, क'क्राझारनि सिबि जुवेलार्सआ नोंथांमोननि थाखाय लाबोदों बाम्पार अफार। सना रुफा बायग्राफोरनि थाखाय धामाका अफार। सनाजों गावखौ समायफ्लेहोनो गोसो गोनां बिथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथाङा लुबैनाय बायदि सनाखौ सिबि जुवेलार्सआव फैनानै खम बेसेनावनो लांफैनो हागोन। बे अफारखौ अक्ट'बर दाननि 30 अक्ट'सिम होनाय जादों। नोंथाङा बे सिबि जुवेलार्सआव गोबां रोखोमनि सना आरो डायमन्डफोर मोननो हागोन, जेरै डायमन्ड जुवेलारि, राजकोट जुवेलारि, बम्बे कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिन मेड जुवेलारि आरो ट्रेडिशनेल जुवेलारि नोंथाङा बे सिबि जुवेलार्सआव मोननो हागोन। डायमन्ड जुवेलारिनि थाखाय 15% अफार होनाय जादों। लोगोसे सना बायग्राफोरनि थाखाय 1 ग्रामाव 500 रां खम बेसेनाव मोननो हागोन। लोगोसे गोजाम सनाखौ सोलायनायनि थाखायबो स्पेसियेल रेट बानायनाय जादों। नोंथांमोना क'क्राझार सिबि जुवेलार्सनिफ्राय आबुङै मिथिनोब्ला 9954273079 जानबुं नाम्बाराव कल खालामनो हागोन।